हेलौ गाइस नै जोंहा सान्दुं गोसानि दुगैनो फैलायबाय एकदमबारे गरमानो मा खालायगोन मा मागोन ओंखायनो लावथियाव दुगैनो फैगासिनोलाय नै सान्दुं बरियानो फैनाय नालाय गारिबो गैजाया एकदम गरिब ना मा होनो बिदिखौ भिखारियावसो गोलैबावो बिदिया एकदमबारे फुरानो लासिं सिंनो हाखरजोबखालै लामायाबो आयौ एकदम हाखरजोब फैजोबलै लामायानो जानो रोङा दाबा लावथिनिया फुरियासो गभर्नमेन्टफ्राबो खामानि गैया नालाय बेफोरखौनो बानाया दैया दैयानो फुरा लोमजोबनाय दैया अखाजों स' फाइनालि गाइस नै सफैबाय जोंहा लावथि दुगैनो होननाया माक्सादा जाफुंसिगोन दिनैनिया पार्कआव गेलेहैनांगोनलै दा सेंग्राफोर फाइनालि लावथि दलं मोनफैबाय नै लावथि दैसानि दालां लोगोफोर मोनफैबाय नै लावथिया एकदम दालाङाव दंगासिनो जोङो दा साइकेलजों सालायगासिनो दालां बारहां जाबाय दा दुगैगोन बेयावनो नै जों ओरैजाय बे गाहायाव दुगैबाय दं जों दा नोंसोर नुबाय थागोन दा जोंखौहाय बेयाव दुगैनाय थौल'गोन बेयावनो बिराद बारजुमबाय थागोन जोङो गरम ना एकदम गोलोमसिबोजोबबाय फुरा नायलांबाय थादो भिडिअखौ जोङोहाय दुगैसिगोन जिरायखांबाय एकदम सान्दुङाव बिरादमोन नालाय माबाया सान्दुङा एकदम जेरावबो थानो हायामोन नै बे दंफाङाव थानानै दसे थानानै दुगैनो ओंखारबाय आरो जोङो नायबाय थादो नै दुगैनो ओंखारबाय जोङो दुगैग्राफोरा माखासे थांबाय जों थांबाय थागासिनो आरो नै सिगाङाव थांबाय साथाम उनाव दङ सानै गल्दार जोबखा एकदम फुरा गेटनि आफाङाव दुगैगोन जोङो गेटनि आफाङाव खर'आवथ' दुगैनो हाया एकदम गोथौखा नोगोदनो थान्दाना गरम दैखौ मिन्थिथ'वा दैयाव हाबबासो मिन्थिसिगोन बल्दारानो इमान गिदिर गिदिर ना अबेनि बल्दार फैयोलै बेयाव ओइ थिखोनानै लांसै नामा बेखौ गारि लानानै माबायावहाय बिफां सायायाव जिरायबाय जिरायखांनायनि उनावहाय नै दुगैनो फैबाय दसे थानानै माने ओहो गरम जाजोब्बाय बिराद सान्दुं नाङोलै जायगायानो बेयावनो दुगैसिगोन जोङो सासे दुगैबाय नै लोगोफोर बेयावनो सासे दुगैगासिनो बै खर' नुनाया दा जोङो सानै उनावहाय थांगासिनो बिराद गरम ना बल्दार गोजा नै ओरैजाय दुगैबाय सानै थब्ल'ना हो थब्ल'नानै थब्ल'बाय नै सानै बेयावनो दङ ओइ थ' बैयाव थाङो थ' गोथौ नङा नामा थोरगोन नामा दुगैबाय ओइ माथो गोथौथार बिदि नङालाय दुगैबाय जानाय नङा दै एकदम नोगोर गोथौ नै गोदोना सेजा
माथो दुगैगोनसो ना माथो ओइ ओरै थांनो हागोन ना हाया नायलांलाय ओइ माथो दुगैगोनसो नामा मबाइल लाबो नाङा फुरा नै गथ'फोर दुगैबाय नै थौलुबाय दै बिराद थान्दा दैया नै नुनानै गोदोलाबायना थैबा सोरबो थांनोलाय ओइ लांनो हागोन ना हाया हाया नङा लाबो बै साइडजों थांजाना थांजाया बै गेजेरजों थांलाय बै नाय खोनसे सासे आंनि सासे गाइड था नायनानै होग्रा नै माने बांद्राय खर'आव थांनो हायासै नै नैबेनिफ्रायनो नै खर'आनो दोबैहां जायो थांबाय माखासे नै सानस्रिलांबाय नैबावनो नोगोर गोथौ आं थाङा जानाय नङा गोथौथार माथो बै सिमाव थौलि दा ओमफ्राय हो देनां थांगौलाय ओइ एथ' गोथौ माथो थांबाव ससे थांगौलाय ओइ थांबायलै फुरा दावबाय नै हुब दावबाय फैदो ओइ फुराव मोनबाय फुरा गालिना गोलैबा सेस जागोनलै दै बारजुमनाया बिराद मोजां बरियाखा बे सिङाव दुगैगोन जों दा र' फैयाखै नै मानसिफ्रा बैयाव दङ नै नुहुरबाय दा सासे नै थौनानै थांगासिनो ओमफ्राय आं फैबाय आरो गथ' दैया मबाइलाबो वाटारप्रुफ नङाना बिराद गिनांगौ जायो माने दैयाव हाबबाथाय सेसखा गोदोनानिफ्रायबो बारो दैया फुरा गोथौखा नै जोङो दा पार्कआव फैबाय थांहां जाबाय नै बेयाव जिरायगासिनो पार्कआव सेंग्रा सिख्लाबो थायो बेयाव अनेकनो जोंहा ओमफ्राय बेयावनो जिरायलाबाय सिंगेल मानसिफ्रानो बेयावसो जिरायनांलाबायबाय नै गैया नालाय गार्लफ्रेन्डबो बेयाव जिरायलाबायबाय नै पार्कफोरखौनो जेबो फोसाबलाङो बेयाव गैया जराय होदो सोरबा बे सिख्लाफोरासो बिदियाव होयो गैया जराय जोंथ' गैयाना सिंगोल मानु